हेलौ लोगोफोर गोबावनि उनाव आं दिनैसो भिडिअ मोनसे हगारनो सानदों नायलांबाय थागोन दायो उनावसिम आं खिथिगोन सालथाया बेनो हाबा जागोन ना दायो बोरै मोनदों गोसोखो हाबा मोनदों मानो हाया मोनदां हाबाखौ हाया मोनदोंना आरोना खम मेंगोन लागायदो सालथे लागायबाव ओरैबायदि न' आरसिबाद मोनोनो बेबायदि खामानि मावनांगौनो आरोना लागायदो बेखायनो दे जोङो माने दा बेनजाजों आंजों बिनदनि हाबा लानो फैदों बिनद बसुमतारी बिथांनि हाबा लानो फैदों दा माने आंनिनो लोगो आरोना शुटिं टाइमाव लोगो मोनबाय थायो दा बिथांनि थाखाय आं गिफ्ट होनायदों दा आंनि पार्स हरनानै नोंथांमोना नायनो हागोन बेसे थानो हागौ बेहाय नायनाय गासैबो डुप्लिकेट दं आरोना अरिजिनेल गंसेसो बख'ना खिथि गंसेसो बख'ना देखायथोंसै नै रियेलसो दे बेखौ बख'ला दा बिसोरो सानैजों बख'ना नायथोंसै बायदेव फैदो खाथियाव केमेरामेन हिनजावफोरा नायनायखौ देखायग्रोदो ओमफ्राय दाउ एसे केमेरामेना नै बिदिनो दा सानैबो लाजाबदो नै बे बेसेबां फैसा दं एसे सम्पति हाबा जानानै मोनदों फंबाय गोजोननाय मोनदों गोजोननायाथ' एसे आलदा नङा आलदा न' दिनैनिफ्रायथ' लोगो मोननाय नंला उनावफोर जोंनियाव उदालगुरि थांबोला कन्टेक्ट खालामबानो जाबाय खालामगोन ओमफ्राय जोंनियावबो थांबानो जाबाय थांगोन हाबाफोराव लेंहरगोन आं फैबानो जाबाय जोंनियाव लोमबानसो लाना थांगोन आं बाजैखौ लाना थांफाबानो जाबाय आरोना थादो बिदिनो खुसियै संसार जालांदो माब्लाबा समफोर मिलायोबा फैगोन आरोना आं बे जायगायाव मा होनदोंमोन गामिनि नामखौ जोंनि गामियाथ' ओरैनो रुनिकाटायाथ' माबा जाहैबाय थाना बेनिफ्राय बासुगावसोमोन आगोलहाय बेनिफ्राय बोख्लायना ओरै लाबोबाय आरो ओमफ्राय दायो रुनिकाटा आउट पस्टनि सिङाव थानाय गरसिंपारा होनो आरो जोंनिखौ गरसिंपारा होनो नै गरसिंपारा होनो आरो जोंनि गामिखौ ओरै स' लोगोफ्रा आं दायो स्टेसनाव सासे सेलेब्रिटि मानसिखौ लोगो मोनदों आरोना मनु अफिसियेल ना माबा मोनसे नाम दांदो आंबो बावबाय जों लोगोसे फैफादों माने स्टेसनाव लोगो मोननाय ओमफ्राय दायो बियो दा गुवाहाटियाव थांगोननो ओमफ्राय दायो बिदि फंनैसो रायज्लायलांसै आरोना बिदि आंबो दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना बेखौ बिदि सिगाङावथ' नायबाय थानाय जायोमोन आं भिडिअफोरखौ इउटुब फेसबुकफोराव नायोमोन आरोना रियेलावनो नुबाय उदालगुरि सफैबाय दा थांनोसै रुमाव थांनानै मैयाबो दाखालिबो उन्दुनो मोनाखै नालाय बेखायनो गाबोन 11-12 उन्दुगोन लोगोफोर नायलांबाय थागोन दिनैनि भिडिअखौ आं लोगोफोर आरो गाबोन सासे लोगो फैगोन बे लोगोखौबो खिन्थिगोन आरोना बे लोगोआ टंलायाव थालांबाय नोंसोर सिनायखायो गुटका मास्टार बिथाङा आंबो फैदोंमोन आरोना ओमफ्राय टंलायाव लोगोफोरा ओरैनो सोरबा लोगो दंनो बिथाङा गुटका मास्टारखौ लांफैबाय आरोना बेखायनो गुटका मास्टारा थाबोबाय आरोना टंलायाव आं उदालगुरि मिथिगोन दायो हारसिंसो दं आरोना नै सासे लोगो नेनानै दोनखायो आंखौ स्टेसनाव दा खिथिगोन आं लोगोखौ सोरबाफोर खालि दंबा खोन्थाना लाहर बेबो खालिसो दं आरोना लोगोआ सिंगेलसो नाय कन्टेक्ट नाम्बारखौ हरगोन आं बुंना लाबानो जाबाय हामा मोनाबायलै उन्दुनो ओंखारनायखौथ' बुंनो ना देन्जार हामा उन्दुनो ओंखारखाबाय नै मेगनफोरानो फिसा जालायलायबाय मोनाबाथाय जि खालि जायो आरोना बेसेबां भिरबो जाया इन्टारेस्ट हारसिंनि इन्टारेस्टबो नाङो बरिंबो नाङो आरोना हारसिं थाबायबोला हायोबा हारसिं थाबायनायानो मोजां आरोना बेस्ट नाङो हारसिंबा गोसो बायदि खालामनो हायो आरोना थ' नायलांबाय थागोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नै उदालगुरि स्टेसना सफैबाय लोगोखौ इसिं नायना हो नैबेलाय लोगोआ दा थांनोसै आरोना रुमाव थांनोसै दायो मैयानिफ्रायनो उन्दुनो मोनाखै मेगनफोरा फिसा जाजोब्बाय थांनोसै उन्दुहैनोसै नायलांगोन आरोना दिनै सोरखौ लोगो मोनदों आङो भिडिअखौ नोंसोरनो खिथिलांगासिनो दं नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना फुरा हिर नै बेटारि गारि दांसै आरोना नै बेटारि गारियाव गाखोबाय सासे लोगो दङ बे लोगोआ लांफैदोंमोन आरोना दैनिफ्राय नेबाय थादों बहुद गोबाव जाबाय नालाय
लेटबो जादों एसे ट्रेना ओंखायनो एसे लेट सफैबाय आरोना फाइनालि लोगोफोर आं रुमाव सफैबाय आरोना नै दायो उन्दुनोसै रुमखौ नायनोबा नै बिसां सिसां गैया आरोना रेडिमेडसो जोंनि उन्दुग्राया नै ओमफ्राय नै जोंनिया उन्दैनि सिगां सादाखौ माहाय माहाय जाना लाग्रोनांगोन रे उन्दुयैनि सिगां आरोना नै रुमफोरखौ नायनोबा खिथिदों आं बे जाबाय माइक्र'फन मिउजिक बनायो आरोना बेयाव स्टुडिअ फिसा ओरैनो दिनैनो भिडिअखौ लोगोफोर आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरोना अननानै नायलांगोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो साबसक्राइब शेयार अननानै खालामना होगोन आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय लोगोफोर नेनानै थागोन गोदान भिडिअफोरखौ नायनो थाखाय